কোন ববিস্কলিতা আমাক ওপৰত অত্যাচাৰ কৰা खौसे गैया दिनै बर' हारिया खौसे दा दिनै जों सानदो रिजनेल पलिटिकल पार्टिया जाबादि आदर खालामो नोंखौ रेसपेक्ट होयो खुनु नेशनेल पार्टिया बेबादि रेसपेक्ट होआ सोर बबिस्कलिता बेलाय जोंनि ओनसोलावलाय बबे जायगानि मानसि बेलाय क'क्राझार गसाइगाव बादि कुसुगाव बादियावलाय बेजों नासयजानो BPF नागारनानै नेशनेल पार्टी BJPआव हाबफैबाय दिनै नारखार जाबाय बेयावनो रिजनेल पार्टीयावनो जथेस्थ रोखोमनि दंखायो आरो थोजासे दंखायो आरो जा दं बेनो गोजोननाय दिनै सामफ्रामबो बिसिनि आखल आखुआव नेशनेल पार्टीनि नासयनायाव दैलिक थैबाय थानायासो साबसिन जाखो ना रिजनेल पलिटिकल पार्टीयाव थानानै खामानि मावनाया साबसिन जाखो स' दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन राजीब बांगाल बिथांनि सोमोन्दै बिथाङा बबिस्कलिता बिथांजोंहाय नारखार जादों हेलो एवरीवन वान सेकेंड वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं मोनसे समाव BPFआव मैखोम दायथ' लानानै बनरगाव कन्स्टिटुएन्सिखौ नायबोनाय बिथां राजीब बांगाल ब्रह्मआ रिजनेल पार्टी BPFनि सायाव मा गाज्रि मोननाय थाखो मा मिसआन्डारस्टेन्डिं थाखो बिथाङा हठात खरि रावबो मिन्थिस्लाबाजासे BPFखौ नागारनानै गावजों कयेकजन मानसिफोरखौ लांफानानै BJPआव हाबफैदोंमोन बिथांनो BJPआ जानो हागौ सिंजों सिं माखासे खोथा होदों EM होगोन बायदिसिना होगोन डेपुटि CM बानायगोन बेफोरबायदि खोथा होदोंमोन खोमा नंखाय प्रतिश्रुति मिसा प्रतिश्रुति दिसे नेকি BJP राजीव बांगाल ওপৰত যে আপুনি BJPত আহিলে আমি डेपुटि CMত ভোট তথা EMত ভোট প্ৰদান কৰা হ'ব এনেকুৱা প্ৰতিশ্ৰুতি দিয়া মতে राजीव बांगाले BJPত সোমাই গ'ল दा बिथाङा BJPजों नासयजाबाय मिथिं दावथिं केमेरा मिडियानि गेजेराव नुसारलायजासे दा दिनै जों सानदो रिजनेल पलिटिकल पार्टिया जाबादि आदर खालामो नोंखौ रेसपेक्ट होयो खुनु नेशनेल पार्टिया बेबादि रेसपेक्ट होआ सोर बबिस्कलिता बेलाय जोंनि ओनसोलावलाय बबे जायगानि मानसि बेलाय क'क्राझार गसाइगाव बादि कुसुगाव बादियावलाय बेजों नासयजानो BJPजों नासयजानो दिनैनि बे थासारियाव नेशनेल पार्टीनि गोनांथि दं नामा जोंहा কোন ববিস্কলিতা আমাক बर' জাতির ওপৰত বা আমি অঞ্চলত থাকা রিজনেল অঞ্চলত থাকা জনজাতির ওপৰত অত্যাচার করার পলিটিক্স কৰিবৰ কাৰণে আহা কোন ববিস্কলিতা আমাক বই খোৱাব নোৱাৰে আৰু আমি বই খাব নালাগে আমি जुजिब লাগে दिनैनि समाव बे खोथाखौसो जों साननांगौ जादों नोंथांनाबो भुल दं राजीब बांगाल सारनाबो नोंथाङा रिजनेल पार्टीयावनो हाबनांगौमोन दिनै नोंथाङा इन्टारनेलि मा प्रेसार होजादों आं बेखौ बुंनो थाङा इन्टारनेलि नोंथाङा मा खोथा जादों बेखौबो आं बुंनो थाङा आरो बुंनांगौबो गैया बा बेफोरखौ बाद होनानै रिजनेल पलिटिकल पार्टीयावनो नोंथाङा हाबनांगौमोन UPPL बा BPFआव जा जाय रिजनेल पलिटिकल पार्टीयावनो थानानै ओनसोलनि खामानि मावनो हायोमोन नों दिनै नोंथांखौ जाबादि मिडियायाव बबिस्कलिताया खालामदों डिसरेसपेक्ट बे जोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बा नों आंजों जनसाधारन सुबुंफोर ओनसोलाव थाग्रा रिजनेल ओनसोलफ्राव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय बिराद लाजिथावथाव बाथ्रा दिनै सासे नेताखौ बर'नि नेताखौ बिथाङा अपमान होदों बबिस्कलिता डाङरिया बर' नेता डिसरेसपेक्ट কৰাটো আমাক ডিসরেসপেক্ট কৰা কোন ববিস্কলিতা আমাক ওপৰত অত্যাচাৰ কৰাৰ কাৰণে जुजिब লাগে इन्टेलिजेन्ट टू
দিমাগটো দেখুৱাব লাগে আমি উন্নতি হৈ পেলাই আমি কাম কৰি পেলাই দেখুৱাই দিব লাগে ভৱেশ কলিতাৰ ওচৰত আমি যুঁজিব লাগে আমি বিজেপি অতি শীঘ্ৰে ত্যাগ কৰি পেলাই BPF বা PPF আহি পেলাই কাম কৰিব লাগে উন্নতি কাম কৰি দেখুৱাই দিব লাগে যে আমি আমাক ডিসরেসপেক্ট কৰিছে আপুনি কিন্তু আমি হয়তো ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি দেখুৱাই দিম এটো চ্যালেঞ্জ থাকিব লাগে মাरफिरत দ্বাৰা নহয় जोङो जोंनि ओनसोलनि मोजां खामानि मावनानै जौगाथाय सुबुंजों अनजानाय खामानि मावनानै सुबुंफोरनि रायजोनि मावनानै देखायफिननांगौ जोंनि मेलेमखौ बाहायनानै भवेश कलितानि सिगाङाव दा बेखायनो थाबनो राजीव बांगालाबो बिजेपिखौ नागारनानै थाब रिजनेल पलिटिकल पार्टियाव जइन जाफिननांगौ लाब गैया बाव थानानै दा एसेखिनिखौनो आङो बुंनानै भिडिअखौ फोजोबनो सानबाय बिनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जावले जावले अपमान बै समावबो खेबसे प्रमद बर' सारखौ बडिगार्डफ्रानो नारखालायथारबाय बेबादिखौ सहायनो हायालै खौसे गैया दिनै बर' हारिया खौसे गैया गुबुन हारिजों नाख्रेबजाबाय गेजेन गैला बर'आ थगायजाबाय गादब जाबाय हनै गुबुन हारिजों बर'फ्रा थगायजाबाय खौसे गैया एसेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ